खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव मोनद' हारिया एसटि दाबिनायखौ लानानै थाखानाय ट्राइबेल माहारिफ्रा बेनि हेंथायै गोख्रों गसंथेनानै बाथ्रा बुंदों। थिग बेबायदिनो जोंनि ट्राइबेल माहारिनि सासे दैदेनगिरि बिथां थामिनबा राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामिनबा CEM टंकेश्वर राभा बिथाङा गोख्रों बिनि सायाव हेंथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि थामिनबा सिसिटुआनि चिफ कनभेनर आदित्य खाख्लारि बिथांखौ गोबां मानि एबा बिथांनि सायाव गोबां मानि मोनद' हारि एसटि दाबिग्राफोरा एबा दाबिग्राफोरनि दैदेनगिरिफोरा गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो आदित्य खाख्लारि बिथांखौ बुरलुंबुथुरनि दैयाव गारहैनांगौ एबा बिथांखौ ग्रेप्तार खालामनांगौ थामिनबा बिथांखौ पुलिस बिफाना खानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन गोबां मानि राजबंशीनि दैदेनगिरिफ्रा आरो बेखौ लानानैनो गोख्रों फिनजाथाय होदों राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामिनबा CEM टंकेश्वर राभा बिथाङा फोरमायदों दि जुदि एबा आदित्य खाख्लारि बिथांखौ बुरलुंबुथुराव गारहैनायनि सिगां गोबां एबा लाख सुबुंफ्रा बेयाव शहीद जानांगोन एबा मुंख्लं जाग्रोनांगोन अब्लासो आदित्य खाख्लारिखौ बुरलुंबुथुराव गारहरनो हागोन एबा पुलिस बिफाना खानो हागोन होननानै गोख्रों हमखि होदों राभा अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभा बिथाङा बे समाव फिन फोरमायबावदि आदित्य खाख्लारि बिथांखौ गोबां मानि राजबंशीनि दैदेनगिरि थामिनबा मोनद' हारिनि जा मोनद' हारिया एसटि नायगिरदों बै मोनद' हारि एसटि नायगिरग्राफोरनि दैदेनगिरिफ्रा आथिखालनि जा सिसिटुआनि चिफ कनभेनर थामिनबा ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि बिथांखौ बुरलुंबुथुरनि दैयाव गारसोमहैनांगौ होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बे बुरलुंबुथुराव गारसोमनायनि बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों टंकेश्वर राभा बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों दि आदित्य खाख्लारि बिथांखौ बुरलुंबुथुर दैयाव गारसोमनायनि सिगां एबा गारसोमनांगौब्ला 1 लाखनिबो बांसिन सुबुंफ्रा बेयाव मुंख्लं जाग्रोनांगोन अब्लासो आदित्य खाख्लारि बायदि सुबुंखौ बुरलुंबुथुर दैयाव गारसोमहैनो हागोन होननानै बे समाव टंकेश्वर राभा बिथाङा गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला आदित्य खाख्लारि बिथांखौ दि बुरलुंबुथुरनि दैमायाव गारसोमहैनायनि बाथ्रानि सायाव माबायदि टंकेश्वर राभा बिथाङा सासे राभा हासं अट'नमास काउन्सिलनि CEM टंकेश्वर राभा बिथाङा माबोरै गोख्रों फिनजाथाय होदों नोंथांमोननि गेजेराव बिथांनि बुंनायखौ लाना फैनि काली कइसे बङाइगाঁৱত আদিত্য খাখ্লাৰি ভেনু আজিৰ পৰাই বোলে তেখেতসকলে ব্ৰহ্মপুত্ৰত দুলিয়াই দিব জাম্বা পাইছে আমাক ব্ৰহ্মপুত্ৰত দুলিয়াই দিব ব্ৰহ্মপুত্ৰৰ আদিত্য খাখ্লাৰি দুলিয়াই দিবৰ কাৰণে ব্ৰহ্মপুত্ৰত তেখেতসকলে লাখ মানুহ শ্বহীদ হ'ব লাগিব তেতিয়াহে আদিত্য খাখ্লাৰিক ব্ৰহ্মপুত্ৰত দুলিয়াই দিবৰ কাৰণে সক্ষম হ'ব। চৰ্দাৰাইজ ভয় খাব নালাগে কোনোবাই যদি ভয় খুৱাই আছে অসমখন ট্ৰাইবেল সকলে অশান্তি কৰিছে আমি অশান্তি কৰা নাই যিদিনাখনে ট্ৰাইবেলখন অসমৰ পৰা আমি অশান্তি কৰিম বুলি ভাবো আমি নাই বুলি ভাবিম সেইদিনাখনে অসমখন অসমৰ শব্দ সলনি হৈ এইখন মিয়ালেণ্ডত পৰিণত হ'ব তাৰ কাৰণে দিছপুৰ সাৱধান হোৱা উচিত। কাৰণ অসমৰ ভূমি অসমৰ জংগল অসমৰ সংস্কৃতি অসমৰ অৰ্থনীতি অসমৰ চিনাকি জনজাতি মানুহসকলে যদি ধৰি নাৰাখে কোনো মানুহে ধৰি ৰাখিব নোৱাৰে। কাৰণ আমি আটাইতকৈ লাজ পাওঁ 600 বছৰ আহোম ৰাজত্ব কৰাৰ পিছত কিংডমসকলে